हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेमसे बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेमसे बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो जोंहा दायो फुंनि ओंखाम जाखांबाय साहाबो लोंखांबाय। ओमफ्राय आङो ब्लगखौ दिनैहाय सानजौफुनिफ्रायसो स्टार्ट खालामदों। स' मा संनाय जायो नायनोसै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायफालांदो। ओमफ्राय नै आं खानायखौ दासो लोबना फैदों जा गिसिखा एकदम गिसि दाबो रानाखै। ओमफ्रायो थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नोंथांमोनाबो नायलांदो। ओमफ्राय नै आं दायो मा संगोन साननानै माने न'आव एसे लाइ फोनाय दङ बेखौनो आङो दायो खाफैबाय लाइखौ माने एवजानोसै आरो नायलांबाय था नोंथांमोना। दायो आङो न'नि बारि जोंहानि न'नि बारि फिसा बेयाव माने लाइ फोना दोननाय दङ फांनैसो सामफ्रामबो खाबाय थायो गैयानो होमबाबो आं आरोबाव खाबावबाय ओमफ्राय बेखौनो एवनानै जानोसै आरो। ओमफ्राय नै आं दायो लाइखौ सुनानै लाखाबाय सायनानै ओमफ्राय दा आङो ओंख्रि संगासिनो ओंख्रिखौ मोनसेथिंजा जानबाय ओमफ्राय मोनसेथिंजा आङो लाइखौ जानना होनोसै। मटर आलु बिलाहि गाजर माबा माबि मिलायनानै संबाय निरामिससो। एसे खोबना होनोसै। लाइ एवनायाबो मोनसिगोनानो ओमफ्राय मोनबाथाय जानोसै। ओमफ्राय नै दायो मोनबायबो निरामिस ओंखाम ओंख्रि जानोसै जों दानिया। ओमफ्राय नै जोंहा बयबो जाखांजोब्बाय ओंखाम ओमफ्रायो जोंहा दिनैयो सान्दुङा एसे गोरसा दुंनायखाय माइ लामदों आरो ओमफ्राय आङो जाखांग्रा जाखांग्रिनो माइखौ बिरनो फैबाय आरो। स्र' जाबाय रानबाय दे होमबा। ओमफ्राय दायो आङो नै सौराय एवनो नागिरदों माइब्राखौ सुनानै लाखाबाय सौराय जायोनो। ओमफ्राय आङो दायो लाल साहा फुदुंगासिनो बेलासिनि दायो 3:30 जाबाय। स' दा बेलासियाव माने बेलासियाव नङाबा मोनाब्लियाव साहा लोंनायनि मोनसे अयभाग दंखायो नालाय माने गोसोखांखायो आरो एखिजा लाल साहा फुदुंगासिनो इथिंजा नै सारायखौ जानबाय माबाखौ सौरायखौ एवनोसै माइब्रानि। साराया दुंबाय संख्रि एसे हरनि र' संख्रि एसे होनोसै। जाबाय सौराया नै बरिया बेरखादो इथिंजा ओमफ्राय नै साहायाबो जाबाय। दायो जोङो लोंनोसै बेलासिनि साहा। नै बिमाया आंनो मा लाना फैदो आसान जरासे आंनि जरासे नोंनि बबे मोनसेखौ आं लानांगौ इखौ आं लानोसै होमबा बिमा मोनसिगोन दा इखौ आं गाननांगौ आं जागोन आरो दिनै ग्रोब जाखादो ना थौदो सा लोंसै दानिया। फुङा गोजा थाखनाखौ आंनो एर बाहेरावनो संबाय हरनि ओंख्रै लाफा खारदैजों ना। आलु होआखै ना होयोनो नाखौ गेसाव एवनानै लाबोगोन माया इखौ अर सायनाय फाजिनो मोनथो होननानै जानना फैदो।
जागोन ना जाया आबै खारदैखौ नो होमबा मोजांसो खोमसै आं अरखौ सुदै नैथिं नारना होनो नोंथिंजानिया इथिंजा अदाबाव लाफा खारदै ओमफ्राय नै न' सिङाव गेसाव दाउ बेदरजों आलुजों एवगासिनो माया खामबाय नामा एसे खामबाय अरखौ बारा होनांगौ आलुखौ हरगासिगोन इथिंजा ना एवनाय इखौ लाफा खारदैयाव खावसे होबाय ओमफ्राय इखौ इखिनिखौ गोरानै जासिगोन आरो फ्राय खालामखाबायानो अलरेडि ओमफ्राय इथिंजा बेदरा मोनगासिनो माने संगासिनो ओमफ्राय बाहेराव लाफा खारदैखौ संबाय संनानै मोननानै लाबोबाय ओमफ्राय मोनबाथाय जानोसै आरो जोंहानि हरनि दिनैनि ओंख्रिया बेनोसै आरो लाफा खारदैजों ना आलु ओमफ्राय दाउजों आलु फ्राय ओमफ्राय नै ना फ्राय ओमफ्राय नै दायो जोंहा मोनबायबो ओंखाम ओंख्रि ओमफ्राय जों दायो बयबो जागासिनो ओमफ्राय आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय बांद्राय गोलाव जालायगोन नङाब्ला हरबो जाबाय नालाय स' थेंक इउ स' माच नोंथांमोन आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आङो आंनि नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ थाबैनो लोगो हमसिगोन स' बाय बाय